सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। दिनैनि भिडिअआव आं दाखालि मोनसे भिडिअ बुंदोंमोन फनपेनि सोमोन्दै आं भिडिअ लाना फैगोन। फनपेआ मा जिनिस बेजों मा खामानि मावनो हायो बेनि सोमोन्दै आं बुंदोंमोन भिडिअ लाना फैगोन। बे भिडिअखौनो आं दिनै लाना फैबाय। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामना लानोसै, बिनि उनावहाय फारि फारि खोन्थानोसै। आं फनपे एप्सखौ खेवना लानोसै। जाय बिथांमोना फनपे एप्सनि सोमोन्दै मिथिखायो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना फनपेआ मा बेखौ मिथिया बिसोरो भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आंना फनपेजों एकाउन्ट कानेक्ट खालामखाबाय। नै फनपेजों मानि ट्रान्सफार खालामनो हायो। मबाइल नाम्बार एबा फनपेजोंबो मबाइल नाम्बाराव ट्रान्सफार खालामनो हायो। ओमफ्राय फनपे जों नङाबा बेंकआव फैसा ट्रान्सफार खालामनो हायो, सोनो हायो। ओमफ्राय वालेटबो दं बेना। ओमफ्राय नै मेनफोरा नैबाव खामानि मावनायफोरा मबाइल रिचार्ज खालामनो हागोन। ओमफ्राय डिटिएचनि रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि बिल। आं इलेक्ट्रिसिटिनि बिलखौ बे फनपेजोंनो पे खालामदोंमोन। जाय बिथांमोना नायनो गोसो आं आई बाटनाव गोजौनि आई बाटनाव होना होगोन। बेयाव थांनानै नायबानो जाबाय इलेक्ट्रिसिटि बिलखौ फनपेजों माबोरै पे खालामो। ओमफ्राय क्रेडिट कार्डनि बिलबो हायो नै, रेन्ट पे, लन, एजुकेसन आरोबाव दंबावो गोबां दं। बेफोर गासैबो ओमफ्राय नै इन्सुरेन्सबो खालामनो हायो, बाइकनि, कारनि गोबां माबा माबि दं। फ्लाइटनि टिकेट, बासनि टिकेट, ट्रेन टिकेट, हटेल, फास्टेग, बेफोर गासैबो माबा गोजा मोनफा। जोंनो मेना बिदिनो बे मबाइल रिचार्ज, टिभि रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि बिल बेफोर बांसिन सोलियो। ओमफ्राय नैबे इन्सुरेन्सफोर खालामनायाबो जों बांसिन बाहायो बेखौनो। आं बे फनपेखौ एकाउन्टजों माबोरै कानेक्ट खालामो बिनि भिडिअखौ उनाव लानानै फैगोन। दा आंहा कानेक्ट खालामनांगौ गैथ'वा। उनावहाय आं बिनि भिडिअखौ लाना फैगोन। एकाउन्टजों माबोरै कानेक्ट खालामो आरो फैसाखौ माबोरै पे खालामो बेफोरनि फुरा डिटेल्सै आं उनाव मोनसे भिडिअ लाना फैगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।